बयनिबो सिगाङाव जोंनि गोजौसिनथ थानाय आफा इसोरखौनो हामबाय होनदों। नैथियावहाय बे आंजों लोगो लानाय साफ्रोमखौबो आंनि बे गस्पेल मेसेन्जारनि जानानै दिनैनि बे रबिबार फुंबिलि समनि आंनि गोसोनि अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनैनि बे मर्निं डिभिजन हाबाफारियाव जोङो आरज गुसुङै खालामगोन। बेनि सिगां जों बाइबेल सिरि नायगोन। बे बाइबेल सिरि नायनायनि सिगां नोंथांमोननो बेवहाय गुसुङै मोनसे नेपालि मोनसे खरस खोनासंहोनो सानदों। आङो नेपालि रोङाब्लाबो बिसोरनि मेथाइखाय आं बेखौ गुसुङै रोजाबनानै नोंथांमोननो खोनासंहोनो सानदों। नोंथांमोना गोरोन्थि जायोब्ला निमाहा खालाम। आं प्रनाउन्सियेसनबो जाया जानो हागौ, आंनि रोजाबनाया गोरोन्थि जानो हागौ, बेनि थाखाय निमाहा बिनि थाखाय नोंथांमोना अब्ला खोनासंदो। सारंगी मादल बजाओ, जीवन येशुमा सजाओ। सारंगी मादल बजाओ, जीवन येशुमा सजाओ। महिमा होस्, प्रशंसा होस् राजाहरूका राजालाई। महिमा होस्, प्रशंसा होस् राजाहरूका राजालाई। सारंगी मादल बजाओ, जीवन येशुमा सजाओ। सारंगी मादल बजाओ, जीवन येशुमा सजाओ। ला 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 ला। आंथ' बारा बुजियाखै, नोंथांमोना बांसिन बुजिनो हागौ। बेनिखायनो होनना बुंदों बेवहाय सारंगी मादल बाजाओ, जीवन येशुमा सजाओ ना। बायदिसिना दामजु दामनायफोरनि गेजेरजों जों इसोरखौनो बाख्नायनो नांगौ ना, बाख्नायनांगौ आरो जोंनि जिबनखौ मा जिसुनियाव साजायनांगौ, इसोरनियाव साजायनांगौ होनना बुंदों। जों संसारनि समायनायाव नङा, फोरबोनि अननायनि आशीर्बादाव जों गाव गावखौ साजायनो नांगौ ना। बेनिखायनो जोङो दिनैहाय गुसुङै आरजसिम थांनाय जों बाइबेल सिरिनायनि बे समावहाय जोङो गितफोरनि 12 सेनिफ्राय 3सिम जों नायगोन। बेवहाय बेबायदि लिरनाय दङ, फोरबोखौ साब्बायस होननानै नोंनि नामै गोजौसिननि इसोर बाख्नायनि मेथाइ खननाया साबगौ। जिथार गोनां आगजु आरो सेरेंगि आरो बिनियाव थर गोनाङै दामनानै फुङाव नोंनि माया आरो हराव नोंनि सैथोखौ फोसावनाया साबगौ होनना बुंदों। फोरबोखौ साब्बायस होननानै बेनि मुङावहाय जोङो सेरेंगि दामनानैहाय बायदिसिना दामजुफोरखौ दामनानै जोङो बाख्नायनो गोनां होनदों। जोंनि जिबनखौ फोरबोनियाव जों साजायनो गोनां, जों संसारनि समायनायाव नङा, जों सोरगोनि गियाननि साजायनायाव ना, जोङो गावखौ फोरबोनियाव जों साजायनि बे समावहाय बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंदों ना। बेनिफ्राय उनावहाय मा बुंदों बाइबेल सिरियावहाय, जिथार गोनां आगजु आरो सेरेंगि आरो बेनियाव थर गोनाङै दामनानै फुङाव नोंनि माया एबा अननाय, फोरबोनि अननायखाय जोङो बे अननायखौ फुं समावहाय बाख्नायनो गोनां। फोरबोनि मायाखौ, फोरबोनि अननायखौ जों बाख्नायनो गोनां। बेनि उनावहाय हराव नोंनि सैथोखौ एबा नंगौखौ फोसावनाया साबगौनो। फोरबोनि नंगौ, फोरबोनि नंगौ सैथो बे जोंखौ दैदेनो, बे जोंखौ अनफ्लायो, बेखौ जोङो प्रशंसा खालामनो गोनां बुंदों। फोसावनाया साबगौ, जों फोसावनो गोनां फोरबोआव नंगौ, फोरबोआव सैथो, बेखौ जों फोसावनो नांगौ। अनलायग्रा लोगोफोर, दिनै बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जों बेखौनो सोलोंनो ना, जोंनि जिबनखौ जोङो फोरबोनियाव रंजानायजों जों खुसियै जों साजायनि ना। जों साफा साफा फोरबोनि समायना सोद्रोमा जों जानो हायो। जों इसोरनि फोथायजाग्रा, बिसोरजों अनजाग्रा जों जानो हायो। गाव गावखौ बे समावहाय जों इसोरनि महिमाजों जों समायहोनि, इसोरनि गियानजों जों समायहोनि। जों संसाराव जोंनि साननायफोरजों नङा, फोरबोनि हास्थायनाय बायदि, फोरबोनि अननाय बायदि ना, फोरबोनि लुबैनाय बायदि जों गाव गावनि जिबनखौ सुफुंनानै जों इसोरनियाव गाव गावखौ समायना खालामनो बे समावहाय। बेनि उनाव मा होनो, फोरबोनि समायनायखौ, फोरबोनि अननायखौ, फोरबोनि मायाखौ बे फुंनि समाव जोङो
गौरब खालामनो जोङो प्रशंसा खालामनो बेनिफ्राय फोरबोआरि सैथो आरो नंगौ बेखौ जों मोनाबिलि समाव आरो बिसोरखौ जों बाख्नायनो बेनि गौरब महिमानि थाखाय जों गाव गावखौ गथायनो बेनिखायनो दानो बे फुंबिलि मुगानि गेजेरजों जों बेखौनो मोनसे स्पेसियेल सोलोंनि दा जोंनि जिबनखौ जोङो फोरबोनियाव साजायनि जोङो समायना खालामनो बेनि अननायजों बेनि आशीर्बादनि गेजेरजों जोंनि गेजेराव मोननाय बोरफोरखौ जों फोरबोनि महिमानि थाखाय जों बाहायनि बे समाव जोङो फुंनि गेजेरजों बेखौनो सोलोंबाय इसोरा नोंथांजों आंजों लोगोसे साफ्रोमजोंबो लोगोसे थागोन दा जों गुसुङै आरज खालामनि बे आरजनि समाव जों गोसोखांबानि बिनानाव नैना हाज'वारि बिथाङाबो आंनाव मेसेन्जारावहाय मेसेज हरनानै गावनि न'खरनि बिमा आरो बिफानि थाखाय आरज खालामनो खावलायदों बिथांमोन जिबनाव जेन गोलाव जिउ मोननो हायोना इसोरा बिसोरखौ नेफ्लायो बेनि थाखाय आरो लोगोसे बिनानावनि इन्टारेस्टिं बे मोनसे जाहैबाय मा बे गावनि जिउनि लोगोरि इसोरा जायखौ बेनो थिनानै दोनदों बेनि थाखाय बे आरज खालामनो खावलायहरदों अननानै नोंथांमोना बे जायफोरा बिथांमोना नायदों बिनानावनि थाखाय आरज खालामनो बिनानावनि न'खरनि थाखाय बिनि जिउनि लोगोरिनि थाखाय इसोरा जों बेनि थाखाय मोनसे पारफेक्ट ना गावनि हास्थायनाय बायदि नङा इसोरनि थिखानाय बायदि बियो गावखौ गथायनानै मोजां जिउनि लोगोरि मोननो हायो बेनि थाखाय जों आरज खालामोन आरो लोगोसे नैथियाव दङ एलिजा दैमारि बिनानावबो फेसबुकनि गेजेरजों कमेन्टआव आंनो बेबायदि होदों गावनि न'खरनि थाखाय आरज खालामनो थाखाय लोगोसे गावनि थाखाय जों दा जयै लोगोसेनो आरज खालामनो बे समाव जों इसोरखौनो दान्दिसे सम जों गोसोखांनो जों आरज खालामनो जोंनि गेजेराव सिंथाव थानाय सोरनि गोथां आरो गोथार अनखौ इसोर आफा नों आफाखौ दान बे समाव हामबाय होनदों नोंनि गेदेरथा अननायखौ मोननायखाय दिनै बे गिलु बालु सम आरो बोथोरफोरावबो नोंखौ गाबज्रिनो बे दान्दिसे समखौ जोंनो मोजां देहा मोजां सोलेर मोजां सम होबाय बेनि थाखाय हामबाय होनदों प्रभु आफा दिनै बे फुंबिलि मुगायाव नोंनि अननायनि गेजेरजों जि जों मोजां सम मोनबाय नोंनि जि गुसुं प्रभु आफा गाहाम बाथ्रा जों सावरायबाय फोरबो जोंनि जिबनखौ नोंनियाव जों साजायलांनो हानाय बायदि जोंनि गेजेराव आशीर्बादखौ नोंनि अननायखौ नोंनि गोथार जिउजों जों साफ्रोमखौबो दैदेनगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों दानो समाव गथायदों बिनानाव नैना हाज'वारि बिथांनि न'खरनि थाखाय जि बिमा बिफाफोर बाफा बिसोरनि संसाराव जेसेबां समसिम थांनानै थागोन नोंनि अननाय आरो आशीर्बादनि गेजेरजों मोजां देहा बिसोरो बिनानावनि न'खरखौ नोंखौनो गथायदों नोंखौ दैदेनदों बिसोरनि नांनायफोरखौ नोंखौनो गथायदों नोंखौ गासैखौबो सोरनि आशीर्बादनि गेजेरजों सुफुंदों आरो बिनानावनि थाखाय प्रभुआ जे जायखौ नोङो बेनो सायख'दों जिउनि लोगोरि हिसाबै बेखौ गनायनानै लानो हायो गावनि साननाय बायदि नङा नाथाय नोंनि गासिबो नोंनि इच्छा बायदि बे गावनि जिबनखौ दैदेनलांनो होगोन बेबायदि आसा आरो भरसा खालामदों आरो लोगोसे नोंखौनो गथायहरदों जे बिनानाव एलिजा दैमारि बिथाङा गावनि थाखाय लोगोसे गावनि न'खरनि थाखाय नोंखौनो गाबज्रिदों फोथायनानै नोंनियाव फैदों प्रभुआ बिनि जिखिनि साननायफोर गासैबो नोंनि इच्छा बायदि मावफुंलांनो हानाय नोंनियाव बिनो बोर आरो नोंनि जोबनोगि आशीर्बादखौ बिनि सायाव दोनदों आरो बिथांनि न'खरनि सायाव दोनदों बिथांमोननि जिखिनि खामानि मावा माने बेयाव नोंनि जोबनोगि आशीर्बादखौ थानो होदों आरो दानि समाव गथायदों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायगासिनो दं बिथांमोननि जिबनखौ नोंखौनो गथायदों नोंनि गोथार जिउजों बिसोरखौ दैदेनदों नोंनि गोथार आत्मानि गेजेरजों बिसोरनि गोसोनि दरखौ खेवनानै होदों प्रभुआ बिसोरबो जों साफा जों बयबो नोंनियाव फोरबो आफा गाव गावनि जिबनखौ साजायनो हायो नोंनियाव समायना खालामनो हायो बेबायदि दैदेनदो नोंनि अननाय आरो आशीर्बादजों साफ्रोमजोंबो लोगोसे थादों फोरबो आफा दानिफ्राय जोबाजासे नोंनि गोथार जिउजों जोंखौ दैदेनगोन बेबायदि आसा आरो भरसा गुसुं आरज सासोबासो ख्रिस्ट जिसुनि आं गोजोननाय थाबाय बे समावहाय लोगोसे आरोबाव जोबनायाव नोंथांमोनखौ आरोबाव आंनि गोसो इसोरनिफ्राय फोरबोनि मुङावनो अननाय सिबिनाय आरो खुलुमनायखौ जासिबावबाय लोगोसे बेखौनो आं नोंथांमोनखौ खावलायदों जायफोर बिथांमोना बे भिडिअखौ नायदों अननानै लाइक कमेन्ट होदो आरो नोंथांमोननि लोगोफोरनो नोंथांमोननि न'खरनि सोरबा मानसिफोरनो बेखौ चेनेलखौ शेयार खालामनो जाहाथे बेबायदि अननायखौ नोंथांल' नङा आंल' नङा बयबो मोननो हायो जिउनि गोजोननायखौ जिउनि बासायजानायखौ जों बयबो मोननो हायो आं बेखौनो मिजिंथिबाय जोबनायाव आंनि गोसो सिंनिफ्राय फोरबोनि मुङाव अननाय सिबिनाय खुलुमनाय जासिनानै दिनैनि बे हाबाफारिखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोनथोंसै